खोनायाखै ओमफ्राय हाबनो मोनबायना मोनाखै गैयालै लाइनाव दोङो र' मालासिम लागोन ना हा मालासिम लागोन मानसियानो अफारद्रायलै बिराद मोजां अखा हायाखै हा अखा हायाखै अखा हादों थाइफ्रिबाय थादों हा लाइनाव दोङो नोंसोरो दे मोजाङै थालै नारना दुला नारना दुला खुसि जागोन बै दे So hello everyone, welcome back to my YouTube channel. Starting a mini graba saya guys आंना भिडिअआ बिनिफ्राय लासै बुंनो रोङा आङो गाइसफोर एसे गोसा एकदम गुदिनिफ्राय ओरै ओंखारबोनाय बायदि मोनबासो भिडिअ खालामनाय बायदि मोनो आङो गाइसफोर बेनिफ्राय गाइसफोर नोंथांमोना साननो हागौ मा सानहर अट'मेटिक टफि लानानै होनना साननो हागौ गाइसफोर मानो होनबा आंहा खानाया एसे डेभलप जाबाय गाइसफोर एकदम सिगांथिं ओरै हायनानै दिगदार खालामो होनबा बिनिखायनो माने टपिकखौ अट'मेटिक बिदि उल्था लानांगौ जायो गाइसफोर ओरै सिगांथिं ओरै लाबाबो नोंथांमोना सिनायनाय नङा ना सिनायाखै मेगनखौ नुवाखै बिनिखायनो ओरै उल्था लानो गोनां जायो गाइसफोर अके बेफोर गासिबो थांबाय गाइसफोर बेनिफ्राय मेन कन्टेन्टआव थांनायनि सिगांनो आं मोनसे रिक्वेस्टआ बेनो गाइसफोर चेनेलावहाय जुदि गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामलांनो दाबावदे गाइसफोर बे खनानिखौ जेने तेने मेगन मिसाब थैथो होदोलै होननानै फुना जाबाय अके गाइस अके दानिया मेन कन्टेन्ट हानोसै र' गाइसफोर हेडफन लानि आं माबायदि नुयो हेडफन लाबाला एसे रक बायदि नुगोन बायदि मोनखादों आं गाइसफोर बाब खोरि गाननायजों टफि हमनायजों हेडफन लानायजों हिर'आनो लाजाखाया गाइसफोर अके सिरि थाब्रा नों बिमा मानो बिदि नोंलाय मेगन सासोयो गाइसफोर बेनिफ्राय गाइसफोर कन्टेन्टआ थामनेलाव नोंथांमोना नुदोंना डाइरेक्ट जयनिं माने ओरैबायदि मिनिनोबो ओंखारदों दुखुबो नांदों आरो खोनानानै आं बोरैबाबो मोनदों गाइसफोर डाइरेक्ट जयनिं फौजि 6 मासनि थाखाय टावांआव आं जयनिं जागासिनो गाइसफोर टावांआव जोंहा फंबायमोनबो थांदोंमोन आरोखि आं दानिसो फन रेकर्ड होनाया गाइसफोर खिन्थु मोनासै गाइसफोर फैनांबाय दिनै फैबाय आरोखि मा खालामनो उपाय गैया माने मा होनना बुंगोनलाय 1000 बा 500 जन 600 जनल' मानसि लागोन ओमफ्राय मानसिया जागोन गाइसफोर 10,000 20,000 ओरैबायदि क्राउड ओरैबायदि बुलायनाय जादोंनो गाइसफोर सेखाफोरजों देलायनाय जादोंनो मा बुंनो गाइसफोर उपाय गैयाना गासिबो मोननो लुबैयो गाइसफोर मा होननानै बुंनो सेलारियाबोथ' ओरैबायदि मोजां ना जानाय लोंनाय थानाय एभ्रिथिं माने टटेलि फ्रि जाजोबो माने मेक्सिमाम 28-29 बेफोरबायदि जागोन दां 1000 जागोन दां मासाव आरोखि ओरैबायदि माने ओरैबायदि गासिबो मोननो लुबैयो गाइसफोर बेनिफ्राय ओरैबायदि क्राउड मा होननानै बुंनो बेनिफ्राय मा जादों मिथिनो मोना गाइसफोर सिगांनिया ओरैबायदि माने जोंथ' मोनखासिगोन होननानै माने सिगाङाव लाइन जानायफोरा ओरैबायदि बेनिफ्राय नैबे जितु क्लिपफोरनो बिनिफ्राय मा खालामदों दुननिफ्राय लाना हांबाय गाइसफोर सिगांनिखौ लाग्रायालासिनो उनाव जायफोरा थादोंमोन बिसांमोनखौसो लाना हांबाय फौजिफोरा माने जयनिं खालामना होबाय आरोखि इदिना सिगाङाव थानायफोरा खम दुखुना गाइसफोर हाय सानदोंमोन खोमा बेसराफोर गाइसफोर जोंहा दिनै मोनखासिगोन जों मोनखाथारसिगोन गाइस बिदि सानदोंमोन खोमा ना आरोना खिन्थु दावदै गला खिन्थु बिसोर मोनबायना मोनासै आं आसुरित मोनदों आरोना गाइसफोर बारासो मोनद्रामब्रा नाहरबाय थानानै लखरा आं भिडिअ एसे मोजां कन्टेन्ट खालायदों नालाय मा नाहरबाय थानांगौ गोदाव सोरावनो आंनि खानायखौ नायनो हाथारला गाइस जा दार्लिंआ ओमफ्राय दारिखौबो नायनो हाथारला जेने तेने खारखुमासो थागासिनो गाइस अके माबासो थांबायमोन नै माबा टपिकआवनो थाङालासिनो बेलेगावसो थांबायमोन गाइसफोर बाथ्राया अके मामोनलाय बाथ्राया मामोन गाइसफोर फौजि थारमाने मा होनना बुङो चाइना बर्डारावलै गाइसफोर चाइना बर्डाराव माने 6 मासनि थाखाय लाङोना माने बर्डाराव खामानि मावनो ओरैबायदि माने जमा आयै बोराय साबो दोङो सेंग्राबो दोङो हाबा जानाय हाबा जायो बर'फोर एकदम मा होननानै बुंनो बयबो मोननो लुबैयो खिन्थु माहाथो मोननो गाइसफोर 10,000 20,000 मानसिनि गेजेराव लागोन मात्र 1000 1200 जन उपाय गैया नङा होमबा जाय फायग'निसो आरोखि
थेवब्लाबो माने बुलायनाय मालायनाय सिखा दैलायनाय इफोरबायदि जायाबा मोजां खोनायो जोंनि बर'फोरा जाय जाया थांदों बेफोरनिफ्राय गोजानाव था गाइसफोर नङाबा बै 30,000 28,000 दरमाहाखौ माने होसोलांनानै साननैसो मोनजागोन ना सेस जागोन न'फोराव फैनानै हाल एवना जाफै दा दैलां जाबाय